बिदाय आरो गोदान बोसोर 2023 नि बयनिसिमबो हामलायनायखौ आङो बावहरबाय आरो मिजिंथिदों गोदान बोसोरा बयनिबो गोजोन सान्थि आरो जों लोगोसे गोग्गो देहा जोङो मोननो हागोन। थांनाय 27 डिसेम्बराव फोसावजानाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जि अर्डार आसामाव एसेम्बली आरो लकसभाखौ लानानै जि डिलिमिटेशन खालामनाय जागोन, गोदान समस्ति दाफामनाय माने बे हाबाफारिखौ मावनाय जागोन। बेयाव समस्तिया बारायनाय नङा, नाथाय बिनि एरिया, बिनि बाउन्डारि, माखासे नाम बा माखासे जिखिनि बेखौ माने दाफामफिननाय जागोन। दा बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो बरायदों, वेलकाम खालामदों आरो लोगोसे आसाम सरकारा बेयाव प्रएक्टिभ रल लानायखौबो जोङो साबायखर बावदों। दा बाथ्राया जाहैबाय मा, जे दुलाराय बर' फरायसा आफादा 2008 मायथाइयाव जि डिलिमिटेशन एक्ट 2001 आरो बे 2001 नि सेन्सासखौ बिथा खालामनाय जादोंमोन आरो बेखौ 2008 आव पाब्लिश खालामनाय जादोंमोन। बे ड्राफ्टखौ स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया जोङो रिजेक्ट खालामो, जोङो बेखौ अपोज खालामो। मानो होनोब्ला 2008 नि जि ड्राफ्ट जि माने प्रप'जेल दङ, बेयाव भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो जोङो क'क्राझार लकसभा समस्तिखौ ST नि थाखाय रिजार्भ हिसाबै जोङो मोनबोदों आरो बेयाव ST पपुलेसना बारा थानायखायनो, मेजरिटि ट्राइबेल थानायखायनो बेखौ ST रिजार्भेसन होदों। बिनि अनगायै डिफुआव ST रिजार्भेसन दङ लकसभायाव, बे बिथांमोननि थाखाय। नाथाय 2008 सननि जि प्रप'ज दि ड्राफ्ट, बे ड्राफ्टआव क'क्राझार लकसभा समस्तिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ हिसाबै देखायनाय जादों आरो बिनि माने हेंथायै बबेबा माने लखिमपुर समस्तिखौ बेयाव दिन्थिनाय जादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे प्रप'ज ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामदों आरो बेखौ बिथा खालामनानै सेप्तेम्बर दानाव जोंनि मोनसे टीम, डेलिगेसन टीम थांनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया, भारतनि प्राइम मिनिस्टार, भारतनि हम मिनिस्टार बिथांमोननो मेम'रेन्डाम गोसोखां बिलाइ जोङो होनाय जादोंमोन जे जोङो डिलिमिटेशन नांगौ, किन्तु क'क्राझार समस्तिखौ, लकसभा समस्तिखौ डिरिजार्भ खालामनायखौ जों कुनु कारनाव मानिया आरो बेखौ जों मानिनो हाया, बे बाथ्राखौ जोङो बुंनाय जादोंमोन। दा बेखायनो जोङो बेखौ अपोज खालामदों आरो गोदानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जि माने डिलिमिटेशन खालामनो थांदों, बेयाव क'क्राझार लकसभा समस्तिया स्टेटास को जेरै दङ ओरैनो थानांगौ आरो उदालगुरि लकसभा समस्ति गोदानै बेयाव दानायनि मोनसे प्रप'जेल दङ, बे लकसभा समस्तिखौबो ST रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों। बाथ्राया जाहैबाय मा, जे BTR 6 सिडुल काउन्सिलनि सिङाव क'क्राझार लकसभा सीट आरो गासै 14टा एसेम्बली सीट आरो उदालगुरि लकसभा सीट मोननै लकसभा आरो 14टा एसेम्बली समस्तिनि ड्राफ्ट जों नुदों, नाथाय मोननै लकसभा सीटखौबो आनरिजार्भ खालामनानै दोनदों। 6 सिडुलनि मिनिङानो जाबाय जे ट्राइबेलफोरनि राइटनि बाथ्रा, ट्राइबेलफोरनि राइट्स आरो प्रिभिलेज, बिनि प्रटेक्शन सेफगार्डनि बाथ्रा आरो बेयाव स्पेसियेलि बर' आरो ट्राइबेला थायैखायनो जोंनि गोलाव समनि बड'लेण्ड आन्दलननि धारानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि डेम'क्रेटिक माने नोङो मास पिपोलनि जि मुभमेन्टनि गेजेरजों आरो NDP आरो BLTआ आर्म्सनि स्ट्रागल खालामदों, बे गासैखौबो बिथा खालामनानै खेबसे BSc एकर्ड जाबाय, BTC 6 सिडुल एकर्ड जादों। BTC 6 सिडुलखौ बिथा खालामनानैनो BTR मोर पावार मोर एरिया एक्सटेनसननि बाथ्राखौ बिथा खालामनानै एकर्ड जादों आरो बे BTR काउन्सिलाव बर' आरो ट्राइबेलफोरनि राइट्सआ इन्टेक्ट थानांगोन आरो बे कुनु कारनाव खर्ब जानो मोना, कुनु कारनाव बे भायलेसन जानो मोना, कुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बन्सित जानो मोना। दा बेखायनो 6 सिडुलनि मिनिङानो जाहैबाय ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्टनि थाखाय, ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटनि थाखाय आरो जोंनि आइडेन्टिटिनि थाखायनो जोंनि आन्दलनमोन, राजनितिक आरो संबिधानिक अधिकारनि थाखायनो जोंनि आन्दलनमोन, जायनि थाखाय गोबां हाजार हाजार जोंहा मुंख्लं जाबाय, बेयाव जिनाहारि जाबाय, जोंहा न' सावजाबाय, गुलि जानांबाय, जेल जानांबाय आरो बिनि उनाव दिनै जोंनि राजनितिक अधिकारखौ खर्ब खालामनानै जुदि गुबुन जायगायाव माने बेखौ लांनो नागिरोब्ला बे बाथ्राखौ जों मालाबा मानिनो हाया आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै स्ट्रंलि जोङो बाथ्रा बुंदों जे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो बे माने डिलिमिटेशनाव जायफोर इनभल्भ दङ, भारत सरकारानो जा, मिनिस्ट्रि अफ ल' एन्ड जास्टिसआ बेखौ नायगोन। दा बेखायनो जों खावलायदों जे
सिक्स शिड्यूलनि जि माने प्रभिजन सिक्स शिड्यूलाव ट्राइबेलनि जि इन्ट्रेस्ट बियो इनटेक्ट थानांगौ आरो बे बन्सित जानायखौ कुनु कारनाव जों मानिनानै लानो हाया आरो बिनि थाखाय जों कुनु आपस खालामनाय जानाय नङा आरो जों कुनु कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा गोलाव समनि आन्दोलननि जि मोनसे जारिमिन बे जारिमिनखौ जों नायोब्ला बिनि आन्दोआवनो दङमोन जे बर' आरो ट्राइबेलफोरनि जोंनि हा हुनि मोनथायजों लोगोसे जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारनि बाथ्रा जोंनि सिनायथिनि बाथ्रा दा बेखायनो दिनै सोरबाया बेयाव एनक्रोच खालामफैबाय इलिगेलि भाबै जोंनि ओनसोलाव ट्राइबेलनि पपुलेसना थिगानो दङ बे ओनसोलाव 19टा ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ आरो सारा आसामाव गोबां ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बर' गुबुन गुबुन ट्राइबेलफोरबो थायो नाथाय सिक्स शिड्यूल बिटिआरखौ दानाय जादोंमोन बर' आरो ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव आरो दिनै बे सिक्स शिड्यूलाव बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव इलिगेल एनक्रोचमेन्ट जाबाय इलिगेल एनक्रोच खालामनानै दिनै बिथांमोननि सुबुं अनजिमाया बांबाय बिनि उनाव जुदि बिथांमोना जोंखौ बुङो जे माने ट्राइबेलनि पपुलेसना खमायबाय नन ट्राइबेलनि पपुलेसना बांबाय बे बाथ्राखौ जों कुनु कारनाव मानिना लानो हाया प्रयोजन जायोब्ला आसाम सरकार बिटिआर काउन्सिला डिसिसन लानानै जायफोर इलिगेल एनक्रोचार बिथांमोनखौ सन्देहजनक जायफोर मानसिफोर दङ बिथांमोनखौ एभिक्सन खालामनांगौ होखारनांगौ आरो कुनु कारनाव बेबायदि नन ट्राइबेलनि पपुलेसननि रेशियोखौ बारायनाय देखायनानै जोंनि रिजार्भेसनखौ बोखारनायखौ जों कुनु कारनाव मानिया दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बर'नि माहारियारि आफादफोरजों आरो गुबुन गुबुन ट्राइबेल अर्गानाइजेसनजों जाय बिटिआरआव दङ जोङो बयजोंबो सावरायगोन आरो बिनि सायाव जों गोथौयै जोङो स्टाडि खालामनांगोन आरो बिटिआरआव थानाय जोंनि रिजनेल आरो नेशनेल पलिटिकेल पार्टि लिडार बिथांमोननो जोङो लेटार लिरगोन आसामाव थानाय रिजनेल आरो नेशनेल पलिटिकेल पार्टि बिथांमोननो लेटार लिरगोन जे जोंनि सिक्स शिड्यूलनि इन्ट्रेस्टखौ इनटेक्ट लाखिनांगौ 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे प्रयोजन जायोब्ला गोनां जायोब्ला जोङो फैबाय थानाय समाव 2008 समाव जेरैबायदि अपोज खालामनानै नेशनेल हाइवे ब्लकेट खालामदोंमोन जोङो गोनां जायोब्ला सिटुएसनखौ नायनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारि जों ज' लोगो नांनानै जोङो सोमावसारनो बाध्य जागोन गणतान्त्रिक शान्तिपूर्ण अहिंसा खान्थिनि गेजेरजों भिगरस जोङो मुभमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो थांखि लागोन आरो 4 नम्बराव जाहैबाय जे जोंखौ जुदि बाध्य खालायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ आयेननि माने मदद लानायनि गेजेरजों कन्स्टिटिउसनेल बेन्चआव जोङो बेखौ गोजौ बिजिरसालि बा जौसिन बिजिरसालि बेयाव जोङो पिटिसन होनोबो जोङो बाध्य जागोन जाहाथे जोंनि जि मोनखानाय अधिकार बे अधिकारा कुनु कारनाव पपुलेसन पेटार्नखौ नायनानै सेन्सास रिपर्टखौ नायनानै 2001नि सेन्सासानो जा 2021नि भटार लिस्टआनो जा बेयाव इलिगेल एनक्रोचारफ्रा हाबफैदों भटार लिस्टआव नाम थिसनदों कुनु बाधा गैया जाय थायो बिनो भटार लिस्टआव नाम थिसननो हायो आरो जाय मानसिया जि जायगायाव थायो बिनिनो पपुलेसन सेन्सास जायो होमबा अट'मेटिकेलि नोङो बिथांमोननि जनसंख्या बांखागोन दा बिदि होननानै बिथांमोनखौ प्रायरिटि होगोन बिनि उनाव जोंनि जनसंख्या खमायबाय जोंखौ बन्सित खालामगोन बेखौ जों मालाबा मानिना लानो हाया दा बेखायनो एसेम्ब्लियाव जा लकसभायाव जा गासैबो जोंनि जे रिजार्भेसन बे इनटेक्ट थानांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै असमिया मिडिया बिजोंनि गेजेरजों आरो बर' मिडियानि गेजेरजों आसाम सरकारजों लोगोसे भारतनि इलेक्सन कमिसनखौ जों खावलायबाय भारत सरकारखौबो जों खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि एजेन्डा जोंनि जि माखासे नीति पलिसिनि गेजेरजों जों खामानि मावगोन आरो कुनु कारनाव जों बेखौ कमप्रमाइज खालामनाय नङा आरो जिरायनानै थानाय नङा गोजोन्थों